MNS YouTube चेनेलखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिगो जानो हायो आरो गोबाङानो आनसाबस्क्राइब खालामबाय। मानि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअ सम्पूर्ण बाथ्राखौ बुंगोन मानि थाखाय आनसाबस्क्राइब खालामखो। बे जा MNS YouTube चेनेल, बे YouTube चेनेला जाबाय BPF नि एजेन्ट एबा जानो हायो बिसोर सानैया BPF निफ्राय गरनैसो मस्ला लानानै BPF नि खामानि मावनायखौ दिन्थिगासिनो दङ। किन्तु मा खामानि जादों मा जायाखै रायजोफोरा मिथिगो। बे YouTube चेनेलाव हाजार BPF नि मोजां दिन्थि कुनु भट बना होनो हाया, माइनाससो खालामगासिनो दङ बे सानै हिनजावसाया। MNS बिसिनि YouTube चेनेला, बिसोर सानैया बर' हारिनि जानानै मोनसे मोजां खामानिसो मावनांगौमोन, नाथाय बर' हारिनि एगेन्स्ट खामानि मावगासिनो दङ। बिसोरो जानो हायो हाग्रामानिफ्राय बाय मोनदो नैखो मस्ला महात्मा गान्धीखौ बाय मोनदो, बिनिखायनो एकदम हाग्रामानि जानानै जि प्रसार खालामगासिनो दङ आयु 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 लासिं सिं। जाय बर' हारिनि सुखुयै खामानि मावगोन, जाय बर' हारिनि लकसान खालामनो नागिरगोन, बेफोरबायदि मानसिखौ जों मोजां मोना, बर' रायजोआ मोजां मोना। बेनिखायनो बि MNS YouTube चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनांगौ, बयबो खालाम आरो गोबाङानो खालामबाय। आंखौ गोबाङानो बेनि सायाव भिडिअ खालामनो खावलायहरनायनि थाखाय आङो दिनै एसे लेट जानानैबाबो खालामबाय। बा बिसोरनिया आं दिनै बिजनीनि काली मन्दिराव दोङो, आं दिनै नोम्फानि मन्दिराव दोङो होननांगौमोन, बांसिन मोजां खोनागौमोन। आं दिनै काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोङो, आं दिनै नोम्मानि गेस्ट हाउसआव दोङो होनना बुंनांगौमोन, बांसिन मोजां खोनागौमोन। YouTube चेनेल सालायदों, सालायनांगौ, रायजोनि जानानै बुंनांगोन, बुंनो रोङाबा स्रि थानांगो। मा बिलाय आं दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोङो, आं दिनै बिजनीनि काली मन्दिराव दोङो, आं दिनै उमुक न' लुनायाव दोङो, आं दिनै उमुक मेडिकेल लुनायाव दोङो, उमुकखौ हाग्रामाया बानायदों, तुमुकखौ हाग्रामाया बानायदों, साग्रामाया बानायदों। अ माय गड। बिदि जों YouTube जायो, आनसाबस्क्राइब खालाम गासैबो। बिदि चेनेलखौ जोंनो नाङा। फैसाया गोदोर नङा भाइफोर, हारिया गोदोर। जोंनो हारि थांना थानायनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ। एबसुआ दिनै हारिनि खामानि मावगासिनो दङ, इउपिपिएलआ दिनै हारिनि खामानि मावगासिनो दङ। हाग्रामाखौ रायजोफोरा बोरैहाय मोजां मोननो, जाय मानसिया बड'लेण्ड नाङा होननानै गले गले बुंबाय थाबाय, बेफोरबायदि मानसिखौ जोङो सापर्ट खालामगोन। नै BPFखौ नैबो सापर्ट खालामा, रायजोफोरा BPFखौ मोजां मोनखाला, मोजां मोनबोनो बिसोरखौलाय हा। आंथ' भाई थैना थांबाबो जिबनाव सापर्ट खालामा BPFखौ, मानो होनोब्ला बयनिख्रुइबो गोदोरसिन दायानो जाबाय बड'लेण्ड।